যত সাইবেনা চিন দরকার কোন বাকি जों অসালনো প্রতিটি বছর তেইশ অগাস্ট जों গরম রিউই অবাহাইতি পালাইলাই তারা চিন বেড়াইनो দরকার दङ ओमफ्राय आंनि अफिसে फक्स खामानि কিন্তু Abang nak kari betul kalau mana ikan sini simla blok committee working president from abang nak kari betul kalau mana ikan sini simla blok committee working president from please Ram sabdan satu ready তিনি 23 অগাস্ট 2024 जों साइमानो 23 तारिख अगस्त तांगै जों त्रिपुरा हास्टेव चिनिति प्रासा आमचाइ गोरों जागाव 23 अगस्त जों खहम ददमखाय जों पालायलायो हालो 23 अगस्त न चिनि जों जे ताबुक TTADC हिनि तंमानि ओ TTADC 6 शेड्यूल जों मानमानि साल 23 तारिख अगस्त जों आबन बागै जों गाहामखाय पालायलायो तिनि जों खुमुलुंग काशा कतरमा पान्दाखाय वेस्ट डिस्ट्रिक्ट ते खवाइ ते सिबाइजला डिस्ट्रिक्ट मिलिवै जों प्रोग्राम कतर खायना तंमानि याबा वातै नि बागै जों ओ प्रोग्राम न पोस्टपोन माखलायके हेका बातिल माखलायके का आबन बागै सेंट्रल कमिटी चिन्ति प्रमथाबाय साखलारि जाका जे जानजानि पार्टी अफिसानो खायलायसिरि कारण वातै नबारनि पेपार दङ के आबन बागै जों तिनि गोरों चिनि सिमनानि गोबांमा पार्टी अफिसो तिनि अ सालनो जों पालायलाय दंलायो कै फायदि जों जतनो साइमान लायनो तिनिनि 23 अगस्त ताङै इम्पोर्टेन्स के जे चिनि दारास कुमार सागा चिनि वर्किंग प्रेसिडेंट चिनि समाचरण त्रिपुरा संरक नगेंद्र जमातिया संरक चिनि ताबुक जे प्रेजेंट चिनि तिप्रामथानि प्रेसिडेंट सर विजय कुमार रांखल संरक हरिनाथ देवर्मा सर संरक जे 6 शेड्यूल मानन बागै बिसों सभा खायलांखा एवं ताबुक जों 6 शेड्यूल न जों परमानेंट सल्यूशन खायै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन खायै चिनि बुबाग्रानि बिसिंसे ति जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानलाय दंलायो ओमफ्राय आमनो जों साइमाना नांगौ सिलायनानै नांगौ तामनि बागै जों 6 शेड्यूल एरिया न तैयो 23 अगस्त ऑब्जर्वेशन न जों माखाय ओमफ्राय जों फायदि आबनो चिनि लुकुरावनो सङमनो कयनानि मुजुगो जों थानसामा दंनाय बोसोखांनि सालो चिनि बुबाग्रानि बिसिंति जों अहानि बरग्रक अहानि बोसारक जों सालसा यक्साबा माननाय जेहेतु 6 शेड्यूल मानना फुरबो गोबां बर केबें खलायके आजरावबो जे 6 शेड्यूल मानगला 6 शेड्यूल लिखा अंकाय चालायगला खिनि गोबां मा लुकुरक न गोबां मा कक्सिलसा मुंसिलजाका जे 6 शेड्यूल मानखा अंकाय थै कसक लायनाय थै कसक थांबो 6 शेड्यूल रिया अम हायरक गोबां मा जों लायथांनाय सालनि इतिहास जों नुखा फियाबा अल्टिमेटली फाइनली जों 6 शेड्यूल मानखा तिनिनि हाय सालनो माने 23 अगस्त 1994 सालो ओमफ्राय आबनि बागै जों जे जारा थै थांनानै रंनि बुमुगितो जों अर खुमबगलायखा आरो जारा ताबुबो तंख जों बरकनबो हामबाय रिलायो बे बरकनो जों खुमरक याफालायो तिनिनि अम हाय सालो 6 शेड्यूलनि मानमानि सालो ओमफ्राय जों सुदु चिनि इंडस्ट्री हाथेवया तिनि सुनाय बरकाथाल एसराय तिनि जों नतन बाजार अम हाय जाग्रा गोबां मानसिनि जे पार्टी अफिस दङ आजागाव जों 6 शेड्यूल मानमानि सालनो जों पालायलाय दंलायो बे फाइनाय सालो जों तेबो नायथकाय कतरखाय खायनानि बागै जों साइथक लायनो सिदा ओ वातैनि बागै सिमिसे तिनिनि चिनि प्रोग्राम कतर जों बातिल मा खायके ओमफ्राय लुकुरकनो अमनो जों तिनिनि अ सालनो जत न जों एसे चिनि तिप्रा मथानि इंगै बुबाग्रानि हयते जों जत लुकुरकनो खाकसा माते हामबायाफार चिनि बुबाग्राबो हयते सोशल मीडिया तै अ हास्तेनि लुकुरकनो जतनो न 6 शेड्यूल मानमानि सालनो बबो मेसेज दिखा ओमफ्राय फायदि जों दिनै अर खुमबगलायखे आगलायखे जों टेप गोबां मा जागा थानायनि नंख गावरो जों पिजा कल चकलेट पाइ जालायनो जों दिनै पाइलायसिनो जतनो हामबाय